फुरा हाजोनै गोजौहाय गोजौ थांगासिनो जों दा ओरैहाय गाखोलांगासिनो दङ। आरो फारसेथिं ओरैहाय दङ गोबां मानसिफोर फैयो बाहाय, बाइकजों फैयो, माजों फैयो, गारिजों फैयो। आरो बाहाय दङ खना खना सिं सिं जिरायनानै थाग्राया जौ लोंग्रा सिगारेट सोबग्रा मानसिबो फैयो बाहाय। गोबां रोखोमनि मानसि फैयो। ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनानै आंबो जेलायनि, ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनानै आंबो जेलायनि। नागिरनो थांब्लाबो खौरां गैया, लोगो मोनलायब्लाबो सम गैया। ना मासेखौनो हमनो हागोन दा नों नेथ'नानि, आंबो थांफानि नेथ' दान्दिसे। बाहाय लिरदों बरजरा। नेथ'नानि आंबो थांफानि नेथ' दान्दिसे। हाजो गोजौ। गुफुर गुफुर फालो फालो Orangnya sini. Ada turnier. Orang na? Oke, thank you. Aha, 500 meter bola. Harsing harsing jobo jobo. Nenghalai mani गोसोम दावब' हारसिं हारसिं जब' जब' आं फोरमायनो जे जोंनो गोसोनि खोथाखौ खनले खनले। लाङि जे आस्रा जे आमथि जे आंहा जे जोंनो जे। ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनानि आंबो जेलायनि। ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथ'लैनानि आंबो जेलायनि। नागिरनो थांब्लाबो खौरां गैया, लोगो मोनलायब्लाबो सम गैया। ना मासेखौनो हमनो हागोन दा नों नेथ'नानि, आंबो थांफानि नेथ' दान्दिसे। नेथ'नानि आंबो थांफानि नेथ' दान्दिसे। हम लोग का दोस्त ऊपर जाएगा, ऊपर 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 जाएगा हम लोग। क्योंकि ऊपर में पानी का जो बोल रहा था ना, ये है, इसलिए हम लोग उसको ही देखने आ रहा है। चलो मैडम का है गाखोलांबाय थानाय नालाय जों ओंखायनो दाउजों जानानै फैखादों आङो दिनै लोगो जानायनि। डिप्टी में आपको वो बॉलीवुड की एक्ट्रेस तरह लग रहा है। रब दी कसम जितने हैं आशिक सब दी कसम। ओए रब दी कसम जितने हैं आशिक सब दी कसम। होना न तुम जुदा हम मर जाएंगे सनम। रब दी कसम जितने हैं आशिक सब दी कसम। होना न तुम जुदा हम मर जाएंगे सनम। रब दी कसम